बिनि मुङानो जाबाय सागर। बियो सासे खाना, मेगन नुवा, हाबा जानो जोबोद गोसो दं, नाथाय दासिमबो हिनजाव मोनाखै। आरो बिनि मुङानो जाबाय मंगलसा। बियो सासे बबा, खुगायाव राव गैया। अबसे बिनि बुंनाय फावखौ बेंगायासो मोजाङै बुजियो। आरोबाव नैबे सासेनि मुङानो जाहैबाय धनि। बियो सासे बेंगा, खोमाजों खोनाया, आरो बियो गावखौनो बेंगा होनना लाया। गाबोन आंनि हिनजाव नायखौ ना लिंहरदों ओजोंहाय खिन्थु थांनाय बारनाय बादि रल खालामनो मोननाय नङा। एबार खेबसेयाव हाबानि दिन थारिखखौ थिग खालामना फैथारनांगौ। ओइ बुजायना हो नोंसो। हा बुंदो, सोरखौ बुंदो? औ आंबो थांगोन। ओइ नों मोजाङै बुजायना हो बेखौ। माबा होनो माबासो खोनायो बेयो। आं खोनाखादोंना कर'ना भाइरासआ चाइनानिफ्राय फैदों होननानै। हिनजाव नायनांगौ होनदों आंनि हिनजाव। हिनजाव नायनांगौ आंनि। हा जुमाय लोंनो? बेखि जुमाय मोनलाबायो दा। दा लोंदो। खालि लोंनायल' बे दा। माबा होनो माबासो बुजियो बियो। आंथ' सेक्सिखाना बेखौ आं मिथिखागौ। आं थालालै बेजों। ओइ बाबा नों बेखौ बुजायना हो। गाबोन हिनजाव नायनांगौ खानानि। थिग दं। ओइ बन्धु, बा बन्धु बबाव थांनो? ओइ गफुर टाउनाव बेरायनो बन्द' एसे। बा बाबु दे देलाय फबलायथार माथो साथामबो। दे दा लोगो मोनगोन दे। दे बेनि नामाब्रा न'आलाय? न'खौथ' सिनायनो बायदि मोनदों आङो। बबाव गलाप बिबार नुखोब्रा नोंलाय? नैबेखौ नोङो बैयाव दा जाबाय था। नैबे इयारफनखौ नोङो बैयाव खोनासंबाय था। नोंहा रमान्स गेलेबाय थागोन, आंहा मेथाइ खोनासंबाय थानांगौ नामा? आदै, ओइ आदै, आदै न'आव दंना? दङ फै हाबफै आं नोंसोरखौ नेनानै दंबाय थायो। फै आदैमोन फै जिराय आं नोंसोरखौ नेगासिनो दंखायोमोन। खुलुमबाय आदै। दे लोंगोन नामा? हौवा गोदान जागोन नालाय? नङा आदै, आं गयखौनो जाया। आदै हौवा गोदान जागोन आंसो। नोंसो न'आवलाय सोर दङ? साबेसे दङ? आदै, जों दासो ओंखाम जाना फैखाथारदों आरो दिनै मंगलबार ना, जों बेदरखौनो जाखाथारा। दे बिदिब्लालाय ओंखाम जालाब्लालाय साहाखौनो लोंलांदो। दासो सिखारदों बियो सिख्ला जानानै। अबयसे
दानि सिख्लाफोरा हरसे हरसे इउटुब चेनेल नायो नालाय उन्दुखागोन ना मा बुङो बुन्दु नङा दै बियो सोंनोसो जे हिनजावसाया बहा दं होननानै दङ साहा फुदुंगासिनो लाबोगासिनो सार नङा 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 आदै हाबाया बे लकडाउनाव जाथारनांगौ नङा दै हाबाया लकडाउन जायोब्ला खमखौनो जायो जे बेखौनो बुंदों बियो बिदिसो आंहाबो खोथाखौनो खायले खायले बुंनायखाय बुजियाखिसैनो नङा दै बिनि खोथाखौ मा होनबावनो बियो मेथाइ खोनासंगासिनो दं जे इयारफनजों बिनिखायनो खोनायाखै बियो दा बहा थेबारे इयारफनानो गैया इयारफनखौनो नुवासै माथो आंलाय हा बेहालाय माथो जेबो रायज्लायथारा लाजिसो ना माइसो दहायनिफ्राय ओरैनो सिरि दंबाय थायो नङा दै सेन्टारनिफ्राय जादों जे बियो जानाय समाव बारा रायलाया बियो रावबो सिख्लायानो गोसो थोथारा आदै बेखौ बन्दादा निग्र' साइसखायनो बेनिखायनो बिराद दुखु बियो आदै मा जायो बेलाय मा जायामोन माखौ सानबाय थायामोन ओरै बेखौ नुनानैसो माबा सानहाबदोंमोन आं न'फ्रालाय बिदिनोसै आदै मन्दिराय साहाखौ लाबोदो दे साहा लाबोबाय खुलुमबाय मादै बा बाजैया बिराद समायनालै माबा दै आजिखालि बिमा फिसा स्टाइला एखे नालाय हमनोनो हालाय लाङा माबा आदै बिदियालाय जाखायो आंबो गोदो बिदि जादोंमोन दे साहाखौ लोंदो माबा दै हिनजावसानि हाथाया जोनोमनिफ्राय बिदिनोखा नामा औ आदै जोनोमनिफ्रायनो बिदिनोखा बा गोसोमब्लाबो दख'नाजों जा समायना नुदों आरे पाबजिखौलाय बयबो गेलेखायोना ओंखाम ओंख्रि संनो रोंबानो जाबाय ना मा बुङो लावदुम दावैसो आंनि फिसाजोखौ फसन जाबायना र' आदै जों फैगासिनो दं आरे फाग्लाफोर बे टाइमावसो हासुनो ओंखारबाय दा आं बिसोरखौ बारा थिग मोनासै आफा मालाय गोसो गैया खोमा मा आं गोसोम नामा आफा नङा आइ नङा नों गोसोम नङा नों आंनि जिरख'नाय माइना सना फिथरसो र' फाग्ला हबोलांलाबायदों बे थाखौ गोदाव सोराव बे बेंगाया बैयाव मा जानला मेला बखिलाबायदों बिदिबाथ' हायोबार खेमसेयावबो जेबो जानाय नङा नोंसो साला समायना सिख्लाखौनो गोसोम होननानै बुंलाबायदों साला बिदिजों जायो नोङो आरो बे आदैनि सिगाङाव बे एफा गुफुर समायना सिख्लाखौनो मानो गोसोम होननानै बुंलाबायदों आरो नोङो सिख्लाखौ फसायबायब्ला आदैनि सिगाङाव आं दा रायज्लायना होनसै थ' माबा दे नों बुंला फांफुंसो मोनदों आं आफा बिसोरखौ गोसो गैया आं बेफोरबायदि हौवाजों हाबा जानो नङा आइ सना सेंग्रासाया जोबोद धोनि गारि मथर धोन दौलत गासिबो दंखाजोबो बेखौ नों आइया जेबो सिन्था दाखालाम हिन्जावसाखौ फसन जाखाबायनो आदै दा हाबानि थारिखखौ थिग खालामबानो जाबाय आरो बे पुर'हितखौ आं सिनायखायो जेबो सिन्था खालामनाङा मा
बबासो नामा नङा आदै बेयो बबायालाय बबा खिन्थु लोगोखायनो जों बेखौ बबा होननानै सानना लाया नामा ब्र नों आंखौ मानो आदैनो बेंगा होनना खोन्थागोन नोंलाय नों खाना नङा नामा हाब बिदिबा नोङो खानासो नों बबा आरो नों बेंगा बेबायदि मानसिफ्रानो आंनि फिसाजोखौ लांनो फैदों ओइ साला कुकुर हाराम कुकुर साला बबा बेंगा खाना साला आंनि फिसाजोखौ लांनो फैदों बिसोरो बोराया फाग्ला जाथारबायमोनलै खिन्थु जों हले दामजाथारसिगौसोमोन मा आंनि थाखायसो जादों आंखौसो गोरोन्थि दाय हमबावदों नोंसोरो साला बे खानाया आंखौ बेंगा होनो मानो आदैनो खोन्थाया आं आलासिनो गैया नामा मा नोंसोरखौ आं मा बुजायना लांखानायमोन बेयाव थांनानै जेबो गन्दगल खालामनाङा होनना बुंदोंमोन ना नोंसोरथ' मिथिखायोना आंखौ पाबजिनि फाग्ला होननानै आंहा दा पाबजि गेलेनो थांसै थाबसो नोंसोरो थांनो बेखौ माबा होनो माबा मोनसे खोनायो बियो आरो नोङो बैयाव मानो नों बखिनांगौ गासिबो नोंनि थाखाय जादों बिगुद थां साला सैमाफ्रा जाला आङो गाननानै थांबाय आंलाय मारै थांबाय हारसिङैलाय बुन्दु मा जाखो आरे मा खालामदोंलाय बेवलाय दहायसो माथो टाउनावसो थांदोंमोन नोंसोरलाय टाउनाव थांनाय मानसिफ्रा मा जाखो बोरै लोगोफ्रा नोंनालाय दा बुंसै बुन्दु जों टाउनाव थाङाखैमोन जों हिन्जावसो नायनो थांदोंमोन आरे बेयावनो मारैबा जाजोब्बाय बिसोर आंखौ गाननानै थांबाय दा आं बेयाव हारसिंसो दङ नोंसोरथ' माथो खियर खोनानाय लोगोथारमोन बोरै बेफोरबायदि जाखो गारनो हालायनि लोगोआ बोरै बेफोरबायदि जानो मोनखो दिनैलाय बन्दु बेथ' मेगनबो नुखाया औ बेखौ लांफानोसो थौदो दा गोदाव सोराव जागोन दे हारसिं औ बिदिनो खालामनांसिगोन दे आंखौ न'सिम दोनदो दे बुन्दु हैद माबोरै बिदि जानांगौ जाखो नों लाना थांफादोलै आं थाबाय थांसै आच्छा साथाम गाखोबाय नों थाथ'दो थांदो दा आं नांगौबा लांफैफिनगोन नोंखौ आं बैयाव नेबाय थागोन खालामफ्राव जागोन दे मोजां दोन दे गोदाव सोरावलै मानसिफोर नों बेयावनो थाद दै आं एसे सिगारेट सोबना फैनि दे जागोन दे हाय जारौ मा मुं नोंनिया मादोंबाबो आदा आंनि मुंखौ निजोरा बुङो हा नोंखौ फुदुंनांगौ सल्ला जालालै बे सिख्लाफोरजों बै हाजोखौ नायहरलाय सोमखोर सोमखोर गोजौ गाहाय मासि समायना आं जा गेलेनो गोसो जाखायो नों मालाबा आंखौ गेलेनो लांगोन ना माथो बबासो हा आरो बै सिख्लाखौ नुनो नागिरनाय मन्दिरासो हा मन्दिरासो होनांगौ मालाबा फट' साफायगोन दै ओइ साला बबा नों साला जोंखौ थगायदों फोथायखेबसे खालामदों साला मा जादों मा थगायदों बेयो हा बै समाव नोंसोर नायफैनाय समावनो आं बे खानाखौ नङा बेखौसो मोजां मोनदोंमोन मिथिबाय हा नों आंखौ लिंसार एक्टर बायदि नुयो बाय दा वे थेंक इउ सना नोंखौ सोर बिदि बुंदों बिसोरजों रायलायनानै लाब गैला फै थांसै जोंहा साला
बै बबाया आंखौ गोथाङैनो थगायथारबाय हालाय आं बेजों ओइ बबा नों बेखौ मोजाङै बुजायना हो आं थांसै गाबोन ओरैबायदि जाब्र होगोन आं बिसोरखौ बे सिख्लाया आंनि जागोन हरैबा बिनि जागोन आंखौ गार्लफ्रेन्ड गैजाया होनना देमालि खालामबाय थायोना बिसोरो दा हाबानि थारिखखौ थिग खालामबानो जाबाय आरो बे पुर'हितखौ आं सिनायखायो जेबो सिन्था खालामनाङा जाथारबाय साला बेनो गल्डेन चान्स बे समावनो बिसोरनि हाबाखौ सिफायना होनोसै आं नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा आंखौ सिन्था खालामबाय थादोंब्रा जेबो सिन्था खालामनाङा नोङो आंबो हिन्जाव नायनांगौ दंथारोमोन बे लकडाउननि थाखायनो नायनो हायाखै आंबो बेफोरखौ बाद होदो थ' जोंहा जुमाय लोंनांगौ थ' थांसै थ' बिदिबालाय हा टाउनाव थांनो बेंगा